गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिटिआर सोरखारा 31 मार्च गिबि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि खुंगोन। कटन मुलुग सोलोंसालियाव गिबि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि खुंफुंनाय जागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सोरखारा सोलोंथाइ बिफाननि हेफाजाबाव 31 मार्च 2025 खालि गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां बिबुंथि खुंनो थियारि जादों। कटन मुलुग सोलोंसालिनि केबिआर अडिट'रियामाव खुंफुंजानो गोनां बे हाबाफारिया आसामनि सोलोंथायारि फसंथानफोराव फरायसा सान, छात्र दिबस महरै फालिजानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ गोसोखांगोन। बिबुंथिनि आयदा बड'लेण्ड मडेल अफ पिस बड'लेण्डनि सोलायनाय आरो इयुननि थाखाय मोनसे नोजोर। बे आयदानि सायाव ओनसोलनि दावगानाय आरो जौगानायनि सायाव सावरायनायनि लामाखौ गोरलै खालामगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनोज पेगुआ गाहाय आलासि महरै नुजाथि फैगोन आरो गाहाय बिबुंथिखौ लाखिगोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ हाबाफारिनि आयदानि सायाव बोलो होनानै गोसोखां बिबुंथि होगोन। बे हाबाफारियाव माननि आलासि महरै कटन मुलुग सोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश चन्द्र देखायाबो नुजाथिगोन। बिथाङा बिबुंथिनि उनाव मोनसे इन्टारेक्टिभ सेसनखौ सामलायगोन। बेजों लोगोसे आसाम सोरखारि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि नारायण कानवार बराया बिबुंथि होगोन। नैथि खौराङावनो दङ चिराङाव दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि जथुम्मा खुंफुंदों। बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सायाव नोजोर होनानै दुलाराय बर' हारिमु आफाद DBSA-नि 21थि बोसोरारि जथुम्माया सान्तिपुर गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव नैथि सानाव आगान होबाय। DBSA-नि आफादगिरि भिजुएल नेल्सन दैमारिया आफादनि आफादारि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। फारसेथिं जिल्ला आफादारि आफादगिरिया गाव गावनि फिरफिलाफोरखौ दैखांदोंमोन। लेङाइ आफादगिरि सुसिल हाज'वारिया बर' मुंख्लंफोरनो मान बावो। दैमारिया सुबुं मोसानायफोरखौ मान गोनां खालामनाय आरो खुगा सल' बाथाफोरखौ सोलोंथायाव सोफादेरनायजों लोगोसे बर' दोरोंफोरखौ रैखाथि होनायाव DBSA-नि नाजानायखौ नोजोर होदोंमोन। बड'लेण्ड हारिमुवारि मिरुनि नेहाथारि रामफल बिलनि बारलांफा नार्जारिया हारिमुवारि उनमोनथाइखौ बोजबना लानायाव गोसो होदोंमोन, नाथाय बागुरुम्बा मोसानायखौ मुंदांखा खालामनायनि थाखाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारिखौ बाख्नायदोंमोन। बैसागुनि सायाव सावरायनानै बिथाङा सुबुंफोरखौ राजखान्थिनि बायजोआव खौसेथिनि नेरसोन महरै फालिनो खावलायदोंमोन। थामथि खौराङावनो दङ गलाघाट पुलिसआ 232 ग्राम हेर'इन हमदों। गलाघाट पुलिसआ मेयारं गाजान ट'ल गेटआव गंसे गारिनिफ्राय 232 ग्राम हेर'इन जब्द' खालामो। थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै एडिशनेल एसपि क्राइमनि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया गंसे एस गल्ड गारिखौ रेजिस्टार नम्बर AS05AC3117 नागिरनाय समाव हेर'इनजों लोगोसे मोन 20 साबोननि बाक्सुफोरखौ दरजानि पेनेलनि सिङाव दोनखोमानाय मोननाय जादोंमोन। पुलिसआ पाथक'टिया पानिक्यालनि नरेन दत्ता 81 खौ हमदोंमोन, जायखौ सिगाङाव एनसिबिआ 2024 मायथाइयाव 10 किल'ग्राम आफिमजों लोगोसे हमदोंमोन। बिथांनि बिबुंथिनि सायाव बिथा खालामनानै पानिक'रानि बिथांनि हेफाजाबगिरि आमुल बुरगोहाइन 44 बोसोरखौबो खानाय जादोंमोन। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों, आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ गुवाहाटी हमस्टेआव लाइमोन आइजोखौ हानजा जिनाहारि। पुलिसनि जेबो राहा लायैनि अजद दैखांदों गाग्लोबजाग्रा आइजोआ। गुवाहाटीनि हाथिगाव ओनसोलाव थानाय गंसे हमस्टेनिफ्राय हानजा जिनाहारिनि मोनसे सोमोनांथाव जाथायनि खौरां मोननाय जादों, जेराव सासे लाइमोन आइजोखौ सानै सुबुङा गाग्लोबनायनि अजद होदों। रिपर्टफोरनि बादियैब्ला गाग्लोबजाग्रा हिन्जावसाया गावनि लोगोजों बायजोआव थांदोंमोन, जाय दाय जानायनि सिगां बिथांजोखौ गंसे फ्लेटआव लांदोंमोन। गाग्लोबनायनि उनाव बिथांजोआ गोख्रै 100 डायाल खालामो आरो पुलिसनो खौरां हरो। बे जाथाया सेवाली फर्टनि मोनसे हमस्टेआव जादोंमोन। बबेखानि गाग्लोबजाग्रा आइजोआ गुवाहाटी पुलिसखौ दायनिगिरिनि बेरेखायै गोख्रों राहा लानायाव फेलें जानायनि दाय होदों। बिथांजोनि मेडिकेल आनजाद खालामनायनि उनावबो पुलिसआ अजद होनाय बादियै एफआइआर रेजिस्टार खालामाखैमोन। बेनि अनगायैबो गाग्लोबजाग्राया दाबि खालामदोंमोन दि पुलिसआ गिबियाव सानै दायनिगिरिफोरखौ हमनायनि उनाव जेबो आयेनारि बिजिरनाय गैयाजासे बिसोरखौ हगारदोंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।